रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मोनसे बाखनायथाव खामानि। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया रायजोनि फरायसाफोर आरो बिमा-बिफाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब होदों। रेशन कार्ड गोनां नखर, थामहिनबा सोलोंथाइ लाबाय थानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव रादाब। गोजौ सोलोंथाइनि थाखाय फरायसालिमाफोराव गोदानै मुं थिसननो नागिरनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब होदों गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया। फ्रि एडमिशननि थाखाय इनकाम सार्टिफिकेटनि गोनांथि जानाय नंला। बे खेबाव रेशन कार्डनि गेजेरजों फ्रि एडमिशन खालामनो हासिगोन। इनकाम सार्टिफिकेटनि सोलाय रेशन कार्डखौ बाहायनो हासिगोन। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया फरायसालिमाफोरखौ फरायसाफोरनि मुं थिसननायाव रेशन कार्डखौ आजावनो बिथोन होदों। आसाम सरकारनि प्रज्ञान भारतनि मावबिथांखि सिङाव रेशन कार्डनि गेजेरजों फरायसाफोरा फ्रि एडमिशन मोननो हासिगोन। बे गोनांथार फोसावलायखौ गिबि मन्थ्रि बिश्व शर्माया फोसावनानै होदों। रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मोनसे बाखनायथाव खामानि। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया रायजोनि फरायसाफोर आरो बिमा-बिफाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब होदों। रेशन कार्ड गोनां नखर, थामहिनबा सोलोंथाइ लाबाय थानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव रादाब। गोजौ सोलोंथाइनि थाखाय फरायसालिमाफोराव गोदानै मुं थिसननो नागिरनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब होदों गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया। फ्रि एडमिशननि थाखाय इनकाम सार्टिफिकेटनि गोनांथि जानाय नंला। बे खेबाव रेशन कार्डनि गेजेरजों फ्रि एडमिशन खालामनो हासिगोन। इनकाम सार्टिफिकेटनि सोलाय रेशन कार्डखौ बाहायनो हासिगोन। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया फरायसालिमाफोरखौ फरायसाफोरनि मुं थिसननायाव रेशन कार्डखौ आजावनो बिथोन होदों। आसाम सरकारनि प्रज्ञान भारतनि मावबिथांखि सिङाव रेशन कार्डनि गेजेरजों फरायसाफोरा फ्रि एडमिशन मोननो हासिगोन। बे गोनांथार फोसावलायखौ गिबि मन्थ्रि बिश्व शर्माया फोसावनानै होदों।